बेसे फैयानो क'क्राझार थांनो नागिरदों क'क्राझार नै दा फुंनि 6ता जाबाय 6ता जानोसै जायाखै ओमफ्राय दाबो फैयानो खाराखै बास गाखोग्राया जोंहानिफ्राय गोजान जायो ओमफ्राय नै इसोर सानैखौ दोनबोहोदां थांगासिनो दायो मबाइल माबायानो केमेरायानो निहिरदोनो बोरैबा जालायलांबाय हेस्स' लामाखौ नुवा नुवामोनलाय दे माबायदि थांगोन गोजांसोदा जोंनिथिंनि बासआव फैगोन खोमा पिकनिक थांगासिनो पिकनिक माला मोनहैबावगोन इसोर एसे फैयाखै दिनै लामाखौ नुखाया दासिमबो एख'आनो जायाखै आंखौ लांफैग्राया नै नेरसोजोबनाय नामा फैदो थांदो थावलै बेसे खस्थ' फैदो नै गोजांनायाव थांदो नोंसोरो माला मोनहैबावगोन आयो बास मोनगोन ना मोनलालै आंलाय गैया सोलायजोब्बाय आंखौ नै मेडिकेलाव फैनानै मारैबा जाजोब्बाय गोबा फैदों एकदमबारे गारियावहाय फैनाय ओंखाम जानानैसै आरो जों खासे हारसिं बेखौ मिथियानोबा आंबो मिथियानोबा यासो इसोर मिथिखायो क्या हुआ कैसे हुआ ने खालामनानै इसोरखौ आथिंनोसै जाबाय Mudah. Saksikan fadilah. Kenapa? Saksin. Udah. Nanti kan kita sekarang. Lihat. Naik ke sini. Hah? Nih, ayam family di Arena.